जों मिजिं थिदों बे जि दैमुगुरि फोथार जोंनि डिमाकुसिनि उदालगुरि जिल्लायाव जि बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा बियो बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे मिजिं हास्थायनाय बेबायदि बेवहाय सावरायनानै मोजाङै मोजां इयुनाव बर' राव थुनलाइनि थाखाय जि खामानि मावलांनायनि हाबाफारि बेफोरो जाफुंसारगोन जोङो बानजाय आफादनि जानानै आरो डिमाकुसिनि रायजो राजा उदालगुरि जिल्लानि जोंनि गासै मावथिफोर जोङो हागौमानि नाजादों जाहाथे बे जथुम्मानि मोनफ्रोमबो हाबाफारिया गासिबो बिथिङाव खुनु थाबथानाय गैयाजासे आरो उसुबिदा गैयाजासे जाहाथे सोलिनो हायो बेवहाय दिनै माखासे मोजां आयदाफोरनि सायाव सावरायनाय जादों मोनसेया जाहैबाय जाय सुबुंफ्रा बर' नङा नाथाय बर'जों थाफानानै बर'नि खामानि मावगासिनो दं बर' रावखौ बाहायगासिनो दं बेफोरबायदि सुबुंफोरखौ मान होनायजों लोगोसे बिथांमोननि गोसोनि मोन्दांथिखौ बेवहाय लानाय जादों मैया बिथांमोना फैजोबदोंमोन जों गोबाङानो बावनानै थानो नागिरो जे इस्माइल हुसेन मानव गेदेर बिथाङा जुदिअ बर' नङा नाथाय बर' रावखौ दिनै इउनिभारसिटियाव फोरोंगासिनो दङ आरो गिबि बिथाङानो गुवाहाटी इउनिभारसिटि केम्पासनि बर' डिपार्टमेन्टनि हेडमोन आरो दा एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबै गुवाहाटी इउनिभारसिटियाव फोरोंगासिनो दं आरो जोंनि फ्राय बर'आव MA जानाय सुबुंफ्रा गोबाङानो बिथांनि फरायसा दा बिथां बायदिखौ जों माब्लाबाबो बेबायदि मोनसे जौस्राङाव लाबोनानै बिथांनि साननाय बिथांनि मोनदांनाय बिथांनि नुनाय बेफोरखौ जोङो माने बुंहोनाय जाया बा मोनथिनानै लानाय जाया आरो बेबायदिनो जोंहा गोबां माखासे आलासिफोर मैया फैदों जाय बिथांमोनहा सोरबा बर' बिजोङाव फरायदों सोरबाया बर'आव माने मा होनो फोरोंगिरिनिबो खामानि मावदों आरो नङाब्लाबो बर' राव थुनलाइखौ बिथांमोना बाहायबाय थादों बिथांमोन बायदि गासै प्रफेसर सोरबा गाहाय फोरोंगिरि सोरबा फोरोंगिरि आरो गुबुन माने ससियेल माने वार्कार बेबायदिखौ मैया गासैखौ बर' थुनलाइ आफादा हांख्रायजोबनानै बिथांमोननिफ्राय माखासे माने भिउ बिथांमोननि नुनायाव बर' थुनलाइ आफादा मा बेखौ लादों बे मोनसे गोदान हाबाफारि आरो आं सानो बेबायदि बर' गोरों सुबुंफोरखौ जुदि जों बर' थुनलाइयाव लाफायो आरो बर' थुनलाइनि सरसा खालामो अब्ला लासै लासै बर' राव थुनलाइखौ गुबुन हारिफ्राबो माने बयबो बोजबगोन आरो बयबो स्टाडि खालामगोन बर' रावखौबो बयबो सोलोंगोन बेबायदि मोनसे आबहावाया फैगोन बिनि अनगाबो जोङो जायफ्रा PhD खालामबाय आरो PhD खालामगासिनो दं बर' साबजेक्टआव बर' डिपार्टमेन्टआव बिथांमोननि गेजेराव मोनसे सावरायनायनि मोनसे हाबाफारि खालामनानै होनाय जादोंमोन जे दिनै बिथांमोननि जिथु माने संबिजिरनाय जिथु स्टाडि खालामबाय थानाय रिसार्च खालामबाय थानाय बेफोरनि बेलायाव बर' राव थुनलाइयाव माबायदि माने आंखाल दं आरो जायफोरखौ सुफुंनो थाखाय बर' थुनलाइ आफादा माबा मोनसे हाबाफारि लानांगोन बेबायदि मोनसे मोजां मैया बे थुनलाइजों जायफ्रा माने सोमोन्दो दं जाय फरायसाफ्रा थुनलाइ फरायबाय थादों दा गोबां बाथ्रा मैया ओंखारदों जे बर'आव दासिमबो जोंहा बायदिसिना बिथिङाव मोनथिनो धोरोम खान्थिनिफ्राय लानानै आसार खान्थिनिफ्राय लानानै जोंनि हारिमु बायदिसिना बिथिङाव जोंहा दाबो बिजाबनि आंखाल आरो बेफोरबायदि बिजाब जों सावरायबायल' थायाजासे गासैखौबो लिरोब्ला गासै सुबुङानो जायफ्रा बर' हारिनि सायाव माने रिसार्च खालामो बिसोरनि थाखाय मोनसे गोरलै राहा जायो बा सहाय जायो होननानै बिथांमोना बुंदों आरो जोंनाव गोबाङावनो थांनानै सोंहैनायाव सब मोनथिस्लाबजोबैनि थाखाय जायफ्रा रिसार्च खालामग्राफोर बिसोरनि थाखाय गोबां सम लानांगौ जायो होननानै बुंदों सासेनावनो जों गासैखौबो मोना बेबायदि मोनसे बाथ्रा मैया ओंखारदों आरो बेफोरखौ जों बोरै फोलोमनो हायो बेखौ नाजानाय जागोन बे मोजां हाबाफारि आरो दिनैनिफ्राय गोबांथार आयदानि सायाव सेमिनार लादों दिनै मोनसे समावनो मोननै मोनथाम जायगायाव सेमिनारा जाबाय थागोन आरो आं सानो बेफोर सेमिनारनि गेजेरजों जोंनि जायफोर जोंहा रिसर्स पार्सनफोर दं बिथांमोननि एक्सपिरियेन्सखौ बिथांमोना बेवहाय शेयार खालामोब्ला जों गोबां बाथ्राखौ आरो मोनथिनो मोनबावगोन जों दिनै बे बर' थुनलाइ जथुमनि मुङै बेवहाय मोनसे बर' थुनलाइ आफादनि नेरसोनखौ जाय जोंनि नेरसोन सिम्बल बेखौ जुगामि गायसननो थाखाय आखायाव लादोंमोन जों दिनै बेखौ जोंनि मानव गेदेर आफादगिरि सुरुन नार्जारि सारखौ लोगोआव लाफानानै बेखौ दासो जोङो बेखेवबाय आरो बेखौ जोङो राजस्थाननि अन्थाइजों दाननाय जादों आरो बिनि गोजौआ गासै माने मा होनो फ्राय 19 फुटसो जागोन गासै टटेल हानिफ्राय
ओमफ्राय बेखौ जों बेखायनो खालामनाय जादों जे सिमेन्टबाबो मालाबा बायस्रालाङो माबा मोनसे मेटेलबाबो बायलाङो नाथाय बियो जुगामि थागोन अन्थाइया मालाबाबो हायावबो जेबो जाया गतिके मालाबा मानिबा जाहोनाव मिथिंगानि जाहोनाव जों जोबस्रांजोबोब्लाबो नाथाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि बे नेरसोना आरो बे बर' राव गेवलांथों होननानै जि लिरनाय दं आरो जि बर'नि आर'नाइ आगर जेराव कामाख्यावनो महाभारतनि समाव दाननानै दोननाय दं बिनि सिना अरायबो जुगामि जानानै थागोन बेखौ जों गोग्गानाय मोन्दों बर' थुनलाइ आफादनि जथुम जायामोनब्ला बे बाथ्राखौ जों साननाय जानाय नङामोन बे जायगानि मानसिफ्रा आरो बेबायदि मोनसे जुगामि नेरसोनखौबो हयथ' जों गायसननाय जानाय नङामोन आरो बाखि हास्थायदों जे बयनिबो गोसोआ जाहाथे बेनिफ्राय दुखुजों थांफिना बयबो जाहाथे गोजोननानै थाङो बेखौनो जों मिजिं थिदों जेरै सफैदों जाहाथे बयबो मोजाङै मोजां सहैफिनो बेखौनो जों मिजिं खालामदों थान्दै मेलाव जिहेतु माखासे बर'नि जिथु जेंनाफोर बिनि सायाव सावरायनाय जागोन होनबा आरो फारसेथिं जिथु गाबोन गिबि मन्थ्रिया बेयाव बाहागो लाफैगोन बेयाव मा बुंनो ना माने जथुमानो जोंना सावरायनायखा मोनफ्रोमबो बोसोरारि जथुमावनो बर' राव थुनलाइनि सायाव आरो बेबायदिनो बेजों सोमोन्दो थानाय आयदाफोरनि सायाव बायदिसिना जेंनाफोरखौ बे जथुमाव सावरायनाय जायो आरो जिल्लाफ्राबो मोगा मोगि जानाय माखासे जेंनाफोरखौ जों बोरैहाय जयैनो बेखौ सेन्ट्रेलाव मोनसे माने थांखि लानानै खामानि मावनो हायो बेफोरखौ लाबोनाय जायो बेनो जोंनि कनफारेन्सनि माने सिस्टेम आरोखि कनफारेन्सनि खान्थियानो बे आरो बे हिसाबै बे जथुमावबो बेफोरखौ रायज्लायनाय जागोन बाखि जों माखासे थुनलाइगिरिनि बादैबो जोंनि राजखान्थिगिरिफोर रायजो खुंग्रा मन्थ्रि ओमफ्राय जोंनि गिबि मन्थ्रि बिथांमोनखौ जों हांख्रायहरदों बिथांमोना फैगोन होनदों बिथांमोना फैयोब्ला नुयोब्ला गोसोआव मोनसे मोन्दांथि थागोन आरो जोंनि जेंनाफोरखौ माने सुस्रांनायनि बेलायाव बिथांमोनाबो माने मोनसे अनुभबजों थाबनो थांखिखौ लानो हागोन बेखौ जों मिजिं थिदों थांखिया बेनो जुदि मन्थ्रिफोर फैयोब्ला सोरबा फैयोब्ला बेखौ नुलाङोब्ला बिथांमोना एसे अनुभब खालामो मोन्दाङो जे बियो बेसेबां माने गोनां आरो बे जेंनाफ्रा बिसोरनि बुंनाय जेंनाफ्रा सुफुंनांगौआ बेसेबां गोनां बेखौ एसेब्लाबो अनुभब खालामलाङो